नैजिब्रैथि बड'लेण्ड सान फालिनो लाहार फाहार चिरां जिल्लानि सदर थावनि काजलगावआव फालिनो लाहार फाहार खालामो मा फोरमायगोन जोंनि प्रिपारेसना जोब्बायानो जोङो दिनैनिफ्राय आराम्भ खालामबाय जोंना स्पर्ट्स सोलिगासिनो दङ भलिबल काबादि आरो बायदिसिना जागोन नै खाथियावनो स्टेज खाथियाव जोंना कुइज नोंथांमोना खोनाबाय थादों कुइज जों होदों जायानो देरहागोन फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज जोङो गाबोन बेवहाय बिथांमोननो प्राइजखौ डिस्ट्रिबिउसन खालामगोन दिनैनिफ्राय जागायबाय बेनिफ्राय गाबोन फुंनिफ्रायनो प्रग्रामाव जेरैबायदि दं बेबायदिनो पाब्लिक गेदारिं जानाय फ्लेग हस्टिं खालामनाय हमेज टु मार्टियार्स बड'लेण्ड हमेज टु मार्टियार्स बेफोर थाबाय बे जोबनायनि उनाव बेयाव फैगोन गोबां जाथिफोरनि कालचारेल प्रग्राम बेवहाय जोङो देखायगोन बड'लेण्ड मार्टियार्सफोरनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ जोङो लिंदों दाखालि बागुरुम्बा दोहौ जानानै थांनाय गुवाहाटियाव जानानै थांनाय बिथांमोनखौ जोङो काजलगाव साब डिभिजन हिसाबै जोङो बिथांमोनखौ लिंबाय जायहा माने माबा गैया आरो जायफ्रा फरिखाफोर गैया बेस्थ' गैया बिथांमोनखौ जोङो लिंबाय बड'लेण्ड मार्टियार्सनिखौ जों लिंखाबाय आरो बिदिनो कालचारेल बेयाव मोसाबाय थागोन डायासआव जोंनि चिफ गेस्ट बिटिसिनिफ्राय बेयावनिनो लकेल इएम पानिराम ब्रह्म बिथांखौ चिफ गेस्ट होदों आरो आंखौजों आरो परमेश्वर एमसिएलए जोंखौ बेवहाय थाफानो थाखाय दायथ' होबाय बे रोखोम गासै प्रग्रामा जोंना गाबोननि 23थि बड'लेण्ड एकर्ड डेखौ फालिनायनि गासै प्रिपारेसना जोबनानै थांबाय आरसि हिसाबै आंखौ आरसिनि प्रेसिडेन्ट दोनदों बे आरो बिपिएफआ थांनाय बिसायख'थिनि समाव मोनबा गेरेन्टिनि बाथ्रा बुंनानै फोसावबाय थादोंमोन बेखौहाय गाबोननि दिनावहाय लन्च खालामगोन गाबोन जोङो साबा खरि होगोन फरेस्टनि फाट्टा जोङो साबा होगोन रेभिनिउनि जोङो साबा होगोन इन्डास्ट्रिनि जोङो होगोन बेनिफ्राय हेन्डिकेपनि जोङो होगोन सेनियर सिटिजेननि जोङो होगोन आरोबाव आनएमप्लयड इउथनि थाखाय 2 लाख थाखा खरि बेखौ होगोन सेल्फ हेल्प ग्रुपखौ जोङो होगोन गासै जोङो मोनबा जि गेरेन्टि होदोंमोन हाग्रामा महिलारि सारा बेखौनो जोङो गाबोन आराम्भ खालामगोन बिनि उनाव माखासेफ्रा मोनलांबाय थागोन रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानदों गाबोननि समाव रायजो राजाखौ जों अलरेडि खावलायखाबाय आरो दाबो आं खावलायगोन आरो जोङो मोनब्रै बड'लेण्ड बिटिसि कनस्टिटुयेन्सिफोर दङ काजलगाव निसिमा 13 चिरां आरो 14 चिरां दुवार बेनिफ्राय जोङो गासै 4,000 खरि मोनसे ब्लकआव जोङो बिदोंब्ला गासै 16,000 जायो बाखि लिडारफ्रा एक्सक्लुडेड लिडारफोरखौ जों सानफायाखै आरो इनभाइटेड गेस्टफोर जोंहा थागोन जेसेबां जातियनि संगठनफोर दं बेयाव आरोबाव एमएलए एमपिफोर थाबाय एक्स एमएलएफोर थाबाय एक्स एमसिएलएफोर थाबाय डिगनिटारिसफोर दङ बिआरपिएलनि जोङो लिंदों बेनिफ्राय डिसि एसपिफ्राथ' जोंजों दंफाखायो आरो बिथांमोनखौबो लिंबाय सेसन कर्टनि जोङो जाजफोरखौ लिंबाय जेसेबां बर' साहित्यनिफ्राय लानानै एबसुनिफ्राय लानानै बिसोरखौ जोङो गासैखौबो जोङो आरो गुबुन गुबुन जातिफोरनि गासैबो संगठनफोरखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो बिथांमोनखौ आङो दिनैनि बेनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंबो खावलायबाय आरो गासै रायजोफ्रा जायफ्रा मोनथियाखै बिथांमोनखौबो बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो मोनथिहोनायजों लोगोसे आङो फैनो थाखाय खावलायबाय